खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 16 एप्रिल 2020 बिस्तिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया बारा मोजां थानाय नङा रांखावरियाव मोजां अदेबानि खरसाया बांगोन फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन मोजां थांखि लानो रोंगोन गुबुनजों बाख्नाय जागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन गोब्राब हाबायाव मुखुब थानांगोन सोरजोंबा बाख्नाय जागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन फरायसाफ्रा दिनै मोजां फिथाइ मोनगोन गोख्रों थांखि लानो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन मिथुन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाखौ मेंनाय मोनगोन गोसोनि टेनसना बांगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ गारि मटर सालायैयानो गाहाम जाब्रबथायनि आसा दङ रांखावरिनि जेंनायाव गोग्लैगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम फालांगियाव जेबो रिस्क लायैयानो मोजां गोमो गाबनि सि गानोब्ला मुलाम्फा मोननो हागौ कर्कट राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन समाजाव मान मोनगोन अब्लाबो गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायगोन नङाब्ला जानबुङाव रायलायनो खाबु मोनगोन मोजां थांखि लानो रोंगोन बहाबा थांनो खाबु मोनगोन फरायसाफोरा मोजां फिथाइ मोननो हागोन सिंह राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोनि साननाया जाफुङैयाव टेनसना बांगोन गुबुनखौ बांद्राय दाफोथाय खहा खालामनो नाजागोन रांखावरियाव मोजां फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन धोन सम्पतिखौ लानानै सोरजोंबा नांलाय खमलाय जानो हागौ माबा मोनसे बेसेन गोसा मुवा गोमाजानो हागौ गुबुन लोगोफोरजों मोजां सोमोन्दो थागोन गोथां गाबनि सि गानोब्ला दिनै मोजां होनजायो कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन सांग्रां जानाया गाहाम धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोबां जेंनायाव देबोरनांगोन गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन सोरजोंबा एना एनि फैनो हागौ रांखावरियाव मोजां नङा फालांगियाव मोजां नङा गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाया मेंनाय मोनगोन गुबुनखौ बारा दाफोथाय खहा खालामनो नाजागोन लामा सामायाव गारि मटर सालायैयानो गाहाम नङाब्ला खहा जागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थानाय नङा वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां एसे मावनायावनो गोबां आय मोनगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन गुबुनखौ बारा दाफोथाय खहा खालामनो नाजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन
धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियाव मोजां होनजायो गोसोखौ रमान्टिक मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन फरायसाफोरा दिनै मोजां फिथाइ मोनगोन सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि गोसोखौ बोनो हागोन मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन देहाया बारा मोजां थानाय नङा खर'खौ सानाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायगोन फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन सिगांनि मावबोनाय खामानिफोरखौ मावफुंनानै बान्था मोननो हागौ बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गुबुननि गोसोखौ दाला गुबुननि बोसोनखौ दाला देहाया मोजां थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा फालांगियाव जेबो रिस्क दाला बिदा फंबायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ गुबुननि हेफाजाब मोननाय नङा टेनसना बांगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि नैबे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लायो एसेनोसै गोजोन्थों